एसे लोमजानानै दङ माने गारमाया एसे प्रब्लेम जानानै दङ प्लास गन्थंआबो एसे उसुबिदा जागासिनो दङ जायनि थाखाय हस्पिटालाव मेडिकेल ट्रिटमेन्ट लानांगौ गोनां जादों आरो अपारेशननिबो खोथा बुंदों आरो डक्टरा नाथाय अपारेशन खालामगोन खालामा जागासिनो दङ गन्थंनि अपारेशन गिलु बालु बेनिखायनो गारमाखौ एसे सान्ति खालामनानै दोननो थाखाय भिडिअ बानायाखै आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय नोंथांमोनखौ बिराद गोसोखांदोंलै आइमोन आफामोन आदैमोन आबैमोन आबौमोन नानिमोन फंबायमोन मा खालामनो भिडिअ बानायग्रायानो लोमजानानै दङ खुगा सानानै दङ गोदना सानानै दङ गन्थंनि रोदाया खायलें खुइलें जानानै दङ अपारेशन खालामनांगौ फारसेथिं अपारेशननि फैसाबो गैया बेनिखायनो नोंथांमोननि खाथियाव थाबैनो भिडिअ लाबोनो हायाखै नोंथांमोना गाबोन समफोरनिफ्राय भिडिअखौ नुबाय थालायसिगोन एसे मानसिखौ रेस्ट होथ'दो ओरैनोथ' देहाफोरा जेबो गाज्रि जायाखै खालि गारमा आरो गन्थंआ प्रब्लेम जादों आरो बेनिखायनो नोंथांमोननि खाथियाव भिडिअ लाबोनो हायाखै गाज्रि मोननाङा दे नोंथांमोना जाहाथे नोंथांमोना बोर हरो गसाइनि सेराव आरज गाबो दे दुमफावा थाबैनो मोजां जाथों बिनि गोसोफोरा स्रां थांथों गोदनानि बेमारफोरा गन्थंनि बेमारफोरा हारसिं हारसिं हामलांथों होननानै बोर हो मानो होनोब्ला डक्टरनि ट्रिटमेन्ट खालामनो हानायथ' गैथ'वा नालाय बेनिखायनो नोंथांमोना बोरखौनो बिनानै होदो ना मा बुङो बेखौनो खालामदो आरो नोंथांमोना गाज्रि मोननाङा जोङो गाबोन नङाबा समफोर थाबैनो फैगोन नोंथांमोननि सेराव बाय बाय गुड नाइट अके गुड मर्निं